पाप सिमान लानाय बाथ्राखौ जों जोंनि गोसोनिफ्राय खुगाजों इसोरनि सिगाङाव सिमान लानानै बुंनि। गोथार इसोर, सोरगोआव थानाय आफा, आं हावरिया पापिखौ अन्नानै नायहरदो। खुगाजों, गोसोजों आरो मावनायजों नोंखौ मान गैयै खालामबाय। आंनि गोसोआव पापनि लुबैनाया थायो। आङो जिसु खृष्टनि मुङै खावलायो, अन्नानै आंजों थाफ्लायदो आरो आंनि पापनि खेमा होनानै नोंखौल' गिनो आरो अन्नो बोलो हो। फोरबोनां खनखां, आमेन। इसोरनियाव प्रार्थना खालामनि। हा आरो बुहुमनि सोरजिगिरि, जों गासैनिबो बिगबा, गोथां आरो गुरै इसोर आफा, नों बिफा इसोरखौ हामबाय होननानै बुंदों। जोंखौ नोङो अनबाय। जोंनो प्रभु नोङो थांनाय हरनि खोमसियाव मोजां देहानि जिरायनायखौ होनानै दिनै सान गोदानजों नोंनि गोथै सोरजिनायखौ जोंनो नुहोबाय। जोङो रंजानाय गोसोजों प्रभु नोंखौ हामबाय होननो थाखै ओ आफा इसोर बे समाव गसंदों, बे समाव जोङो ज' जादों। महिमा गोनां इसोर, नोङो गावनि मान आरो महिमानि थाखै जोंखौ बे संसाराव दोननानै आफा नोङो गासै बिथिंनिफ्राय जोंखौ रैखा खालामबाय। बेनिखायनो जों नोंखौ मान होनो, जों नोंखौ खुलुमनो इচ্ছা जायो प्रभु, मानोना नोंनि दारैसो जोङो दिनै गोथाङै दङ। जोङो मिन्थिगौ, गोबां प्रभु आफा इसोर सुबुं माहारिया जिउ गोमानांबाय, सैनांनायाव थानांबाय, गोबां खस्थ' मोनबाय। नाथाय बे गासैनि गेजेराव प्रभु नों गावनो दं, नों गावनो राजत्व खालामदों आरो नोङो नोंनि बिसाफोरखौ प्रभु सोरखौबा लिंहरग्रोदोंब्लाबो, सोरनोबा खस्थ' होदोंब्लाबो, नोङो प्रभु आफा इसोर गासैखौ नोंनि महिमानि थाखाय नोङो मावबाय। आफा, रंजानाय गोसोजों दिनै नोंखौ खुलुमदों, नोंखौ हामबाय होनदों। नोंनि बिसाफोरनि गांनाय उखैनाय नोङो खोनासं प्रभु। जाय जेरावखि थाया मानो, आफा इसोर, नोंखौ गाबज्रिनायफोरखौ नों खोनासं। सैनांनानै थानायफोर, आइखां बायखां जानानै थानायफोर प्रभु, बिसोरनो जिउआव नोङो मोजोमसे गोजोननायखौ होदो। नोङो गावनो बिसोरनि खाथियाव थानानै प्रभु आफा गोथार जिउजों नोङो बिसोरखौ बिलिरदो, जेन' बिसोरो दुखुनि समावबो नोंनि अन्नायखौ प्रभु बरसा खालामनानै थानो हायो। हामबाय प्रभु आफा नोंनि बिसाफोरखौ अन्नायनि थाखाय। दिनै एसे गिर्जा हिसाबै जोङो दासिमबो प्रभु ज' ज' लोगो लाज्लायनो हानायनि खाबुखौ मोनाखै प्रभु। बे गिलु बालु बेमारखौ लानानै प्रभु जोङो जोबथेसालियाव जोबनानै दोनथ'जानाय बायदि। नाथाय जोंहा बरसा दं प्रभु, नोङो थाबैनो बिनि राहा लामाखौ जोंनो लाबोनानै होफैगोन। थाबैनो जोङो बिसासे लोगोफोरजों ज' लोगो मोनज्लायनानै प्रभु जोङो नोंनि सिगाङाव रंजानो बाख्नायनो खाबुखौ मोनगोन। नाथाय बे समसिम नोङो जायनो न'आव थानानै नोंखौ गोसोखांदों, नोंनियाव आराधना खालामदों, बिसोरनिखौ नों खोनासंदो प्रभु, नों दया खालाम आफा। दिनैनि गाहाम बोसोननि दारैबो नोङो जों बयनोबो बोरखौ होदो। हामबाय होनदों प्रभु आर'जखौ खोनासंनायनि थाखाय। जिसु ख्रिस्टनि नामाव बिबाय, आमेन।